Hello लोगोफोर गुड मर्निं नै आंहा लामाथिं थाबायबोदों आरोना मा होनो नारजि लायनो नागिरदों आरोना जोङो नारजिजों अमा बेदर मोनजायैया बुहुत बोसोर जाबायना लोगोफोर ओंखायनो नारजि लायनो थांनाय जों गामियाव स' दाहाय जानायखौ देखायगोन आं नोंथांमोननो नै लोगोफोर नारजिया बासिखालायनोसै नै बेयावनो साहा फुदुंदों आदाया साहा लोंनांसै आदानि साहा फुदुंनायखौ हिनजावफोर गैया फिसा हौवाफोर जासै बेनिखायनो आदानि साहा लोंनांसै नारजि सायखाबाय नै लोगोफोर गोथाव जागोन जायाथाय बै बे देन्था गोलावनिखौसो माबा नैबे बिजौफोरनिखौ आबैया गोथाव जागोन होनना बुंदों र' गोथाव जागोन जायाबा बिमामोना आंनि भिडिअ बानायनायखौ सोलोंफागासिनो आरोना लोगोफोर आं संदों लोगोफोर आं संदों थालिरा मोनबा बे गिलिया बे बिदि होननानै आखा गोथाव इमान गोबावनि उनाव दिनैसो मोनजादों लोगोफोर नोंसो जानो लुगैनाङा दे आंनि जानायखौ Raja. Selalu bang lagi ini lagi berbeda faza. Mana plate awar nabi ko extra faza yudeng. Min Narzy ni noa. Lay dia. Nara jam, Narzy kita nak berbeza. Juga kita semua bertanya macam. Saya pegang itu sama nak berbeza. Belum tak? Saya baru baik. Masih lagi. Hara. Ah. Buông. Logoफोर आं जाखांबाय दे होमबालाय बाय बाय मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय दे लोगोफोर दे लोगोफोर आं दै लोंसै बाय बाय